ไปเลยไปนู่นนี่เราไปทำสลิงdan lewat Singrau mengenai ke Tera kita coba naik level di bawahnya loไปทำสลิงไปดูไอ้เรื่องเกี่ยวกับnanti lo kan dekat Singrau mau itu lo kan ini ada Singrau lo kan tapi ya itu beda सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो हाबाब सना लेखा फरा रोंनायजोंल' जाया दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोंखा मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय ओंख्रि संना फिसायनो जाहोयोब्ला नों संनाय दैल' ओंख्रिखौ बोरै जाबाय थानो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो